Hey, police, hey, police. Hey, policeman. Ro. Haku daku. Ma खालामनो जाखो Wop, स्राव होसिथारो एखेबारे. बाप. बांद्राय मोनथारबाय आं बे प्रमदनिखौ आखलखौ. बांसिनसो जाबाय हनै थफि गोजा, थफि खाखि, थफि गोसोम मा जाखो बेलाय फाख्रा सिख्रा एखेबारे लावथिनि लावथि सिलायनि सिलाय. हा बे सादा बुसा बे पर्बत जरानि फाग्लि जरा पार्ट 2 पार्ट 1 बे बासबारि हेनतेननि रायजोफोरखौ मा खालामनो नागिरखो बेलाय. बाप एसेजों जाया एनैजों जाया जाथाराबा पुलिस होख्रेमथानसो होनाय जाखो ना मा जाखो बेलाय. एसे बांद्राय मोनबाय आं प्रमद बिथांनिखौ जानायसिम. आङो फैदों बे समावहाय थानो हाथाराखै आं. फुंनि सानसुनि बेलासिनि बे पर्बजरानि जाथायखौ नायगासिनो. एखे फालो एखम्बा पुलिसा ज्राव होसोयो. सेन्देल बोजोबो रायजो राजाफोरना. गोदोनि बे आन्दलनखौ गोसोखांफिनबाय आं. पुलिसफोर होसोबा एखे सेन्देलबाबो जों जुथाबाबो जों लानानै खारनाय बायदि. हा बेखौथ' प्रमदनि दिनाव आं सानफेराखैमोन. दा रायजोफोर मोनसे मतामतखौ नोंथांमोनहाबो लाबोदो प्लिज. बे नङा जे कंग्रेसखाय गर्जना हारसिं हब्राबाय थानांगौ. बे नङा जे सोरबा साफा सानैयाल' आदा दावराव मोनहा, आदा पंकज मोनहा, सोरबा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा, सोरबा बनजित बिथांमोनहा, बा सोरबा मुनमुन बायद'मोनहाल' फैनानै बे फाग्लिजरा इस्यु बे 3600 बिगा आदानि इपिसिएलनो होनो नागिरनाय हाखौ जोंल' बुंनांगौ बे नङाब्रा. जिबायदि जाथाया जागासिनो दं सानसेबो बाद गैया. बिथांमोनहा टाइमलाइन होदोंमोन जे 15 तारिखआवनो फेन्सिं बा पस्ट खुन्थिया सिमनानि खुन्थिया गायजोबजानांगौ. बेनिफ्राय बेसिम होबथानोसै जोङो. होबथानानै दाथ' दैज्लांनि खोथिया फुनांसिगौ बा खासिया गायनो रेडि खालामनांगौ, आलि खोनांगौ, ट्रेक्टर हालेवनांगौ, उमुक खालामनांगौ. बायदिसिना हाबाफारिनि हिसाब दंमोन रायजो राजाफ्रा. नाथाय ओरैबायदि खैफोदाव गोलैबाय बे जालिया. पुलिसखौ बारानिफ्राय बारासो हरबाय. रायजो राजा गरिब दुखिया रायजो राजानि दायथ'आ बारानिफ्राय बारासो बांबाय. देग्लाय नुबाय जे प्रमदा बेबायदि जुदि पुलिस लानानै सानफ्रामबो साननि फुंनि हरनि दुमदाखाल खालामबाय थायोबा बिथांमोना देग्लाय दैज्लांनि आबादखौ मावनो हानाय नंला आरो मेसेङाव ओंखामा मोनजानाय नंला. दा बेखायनो रायजोफोर बाथ्रायाव मोनसे बुंनाय दङ जे जोंनि समाजा दुथां रोङै जाम्बा जाम्बिनि थाखाय बांद्राय धंस जाया होनदों. बांद्राय नस्थ जाया. गोरों गोराया मिथिखा हसिखा जेब्ला सिरि थायो अब्लासो हादोरा बा समाजा बांसिन आद्रि जायो. दा नोंथांमोनहाबो बे पर्बजरानि आदानिनो एपिडिसिएलनो हा हगारनायनि दावहायाव बाहागो लानांसिगोन आरो मा. रायजो राजाफ्रा सानफ्रामबो जाय बर' बिमाफ्रा, जाय बर' फिसाफ्रा दाउ बोरमा अमा मोसौ मोसाजों सानफ्रोमबो दिन थाङो. दा न'खौ गारनानै बिथांमोनहा पुलिसजों दावहा नांनो, पुलिसखौ होबथानो, सिमा गायनायनिफ्राय खुन्थिया गायनायनिफ्राय सानफ्रोमबो फुंनिफ्राय दाउला गिसिरबानो नोंथांमोना भिडिअखौ फट'खौ नुबाय थाबाय. न'नि हाबाखौ सोर मावगोन? बे दाउसा फिसाफ्रा सिलाजों लांजासिगोन, नेवलाय गादारजों लांजासिगोन. उन्दै गथ'फ्रा एलपि स्कुलाव थांनाय, बबेबा एमइ स्कुलाव थांनाय, हाइ स्कुलाव थांनाय, सोर ओंखाम संनानै जाहोहरखो? हा फिसाफ्रा बेबा मा जाखो? बे दावहाया सोरबा पर्बजरानि पार्टिकुलार बै 3600 बिगानि हानि बिगोमाफोरनिल' दावहा नङा. बे दावहाया साफ्रोमबो ट्राइबेल जनगोष्ठी, गावनि हारि आरो थामोनथा आरो हाखौ अनग्रा सानसुमै रायजो राजाफोरनिसो दावहा. दा बेखायनो नोंथांमोना माबारनो बे दावहा नांनायाव बे आन्दलनाव मदद होनांगोन. माबायदि मदद? नोंथांमोना बेक्तिगत फैनानै बुंफैनो हायोबा बिथांमोननि जानानै जोबोद मोजां. आरो हायाब्लाबो नोंथांमोना गारि घोराजों मालाबा फैयोब्ला थालिरफोर लाबोदो, आनारसफोर लाबोदो, सिरा थफ्ला, गुर थफ्ला, बुट सोमनायफोर लाबोदो, दै बथलफोर लाबोनानै बिथांमोननो होफैदो. बिथांमोना उखैबाय, जाथारलाया, रानज्रिं खुनज्रिं जाजोब्बाय. आरो नुबावदोंसो, आं दहायनि भिडिअखौ नायबाय, सासे हिन्जावा होनबाय मोनायावबो फैनानै सिगिफैब्रासो जाबाय जाहैदों. जबरदस्ति खालामथारबाय.
हाथाय बाजाराव फैनो हालानो नोजोर होयो बेखौ हमनांगौलै बेखौ बुनांगौलै दा प्रमदआ मा खालामनो सानखो मानो इसिबां हाखादाब्रा मा कमिटमेन्ट होबा नोंथाङालाय आदानिनोलाय मा कमिटमेन्ट होबा नोंथाङालाय हिमन्त बिश्व शर्मानोलाय जे 15 तारिखआवनो सिमाया गायजाथारनांगौ उमुगावनो सिमाया गाय बेथ' डेम'क्रेटिकनि मोनसे आयेन आब्रुथिखौ बारसिनायसो जाबाय डेम'क्रेटिक गभर्नमेन्टआव रायजो राजायानो राजा दा नोंथाङा रायजो राजानि खोथाखौ खोनासङाब्लानो पुलिस मिलिटारि लानानै दमन खालामनानै जबरदस्ति हाखौ सेनो नागिरनाया बे प्रमद बर'नि आखल नङा आं मिथिनायाव बे इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि आखल नङा नोंथांमोना निश्चय सोरजोंबा एखेबारे बिराद गिदिरथार अब्लिगेसनाव थाबाय सोरनोबा माबा मोनसे रादाय होबोदों खोमा बेखायनो एखे जबरदस्ति प्लिज बे जाथावना खामानि नङा आं मा खालामनो सानदों प्रमद बर'आ साननायफोरखौ आं सानदों बिथाङा सानबाय खोमा आंथ' बर' साहित्य सभानि दैदेनगिरिफोरखौ थिनहरबाय आंथ' ट्राइबेल संघनि लिडारफोरखौ थिनहरबाय आंथ' बर' समाजनि दैदेनगिरिफोरखौ थिनहरबाय एबसुनि सेंग्राफ्रा थांबाय बुंबाय मानियाब्ला मा खालामनांगौ होख्रेमदो स्रेम स्रेम प्लास्टिकनि गारला लावथिजों गारला बेदै लावथिजों बाप रे बाप आन्दोलनकारि पर्बजरा रायजो राजानि आखायाव दै बथल सिरा थफ्लानि अनगायै जेबो गैया लावथिबो गैया प्रमदनि सेनापति हिमन्तनि सेनापति आदानिनि सेनापतिफोरनाव लावथि दङ सिलाइ दङ टियार गेस गावग्रा दङ माबा माबि दङ हा बिथांमोनजों जों बहा नांनो हानो आदानिजोंखि जों नांनो हायो दा बेखायनो गासै बर' रायजो राजाफ्रा ट्राइबेल जनजातिफ्रा ज' जानानै बे पर्बजरानि आन्दोलनकारिफोरजों लोगो लायाबा जों खिन्थु दावहायाव जेनबाय प्रमदआ सानदों खोमा कम्पानिखौ मानो नाङा जोंनो बयनोबो नांगौ बरजननोबो नांगौ मोनफ्रोमबो आंनि प्रेस मिट भिडिअ बाइटआव आङो जोंनि बे बिटिआरआव कल कारखाना इन्डास्ट्रि गैया बेखायनो जोंनि लाइमोनफ्रा काहा काहा तामिलनाडु केरेला बम्बाइ दिल्ली थांनानै खामानि मावहैनांगौ जायो आरो फेमिलियाव जोबोद प्रब्लेम नुजाथियो दा बेफोरनिफ्राय गोजान जानोबा आदानिनि इपिडिसिएल कम्पानिया जोंनो गोबां साख्रि होनो हागोन आरे बाबा आदानि खोथाखौ जों बोरै बिसास खालामनांगौ प्रमद नोंथांनि खोथाखौ जों मानो बिसास खालामनो रायजो राजाफ्राथ' मिथिगौ नोंथाङा आन्दोलनकारि एनडिपिनि जानानै सान्ति सुक्ति खालामदोंमोन एनडिपिफोरखौ सख'जोबनांगौमोन दिनै स' एनडिपिफ्रा दाबो जेलाव दङ जों नोंखौ मानो फोथायनो बे 50-60 बोसोर बड'फानि सिमां स्ट्रागल ट्रुथ एन्ड स्ट्रागल दावहा जिरायथ'नाय आरो दावहा मोन्थोरजों दावहाखौ सालायलांबाय था बड'फानि मोन्थोरजों नोङो सोलिनो होननाया दिनै हिमन्त बिश्व शर्माया नोंनि सिगाङावनो डिक्लेयार खालामबाय जे दिनैनिफ्राय बे बर' भुमाव आरो बड'लेण्ड बिनाय जानाय नंलिया होननानै जों नोंखौ बोरै फोथायगोन नोंनि बिटिआरनि दफाफोरा माबा मोनसे इमप्लिमेन्ट जाबाय नामा जेबोआनो जायाखै जों नोंखौ बोरै फोथायगोन दा गोबां खारन दङ प्रमद नोंथांखौ फोथायैनि खारनफ्रा दा बेखायनो नोंथांमोना दास हरसोम आं ओरै सानदों आरो मा रायजो राजाफोर नोंथांमोनहा बयबो आंनि बे फिसा सुंद' भिडिअनि सायावहाय नोंथांमोना नोंथांमोननि अपिनियनखौ हो आं बुंनाया थार ना आं बुंनाया नंखाय जोङो सोरनि जानानै दावहा नांनांगौ प्रमदनि जानानै बै रायजो राजाखौ बुसि बुसाबाबो सदबनानै आदानिनो 3600 बिगाखौ होनांगौ ना बै रायजो राजाफोरजों थाफानानै बे आदानिनि हेंथायै प्रमदनि हेंथायै हिमन्तनि हेंथायै दावहा नांनांगौ नोंथांमोनाबो कमेन्टखौ होनांगोन कमेन्टल' होनायजों जानाय नङा आं मा सानदों आरो मा जोंनि इउनिभार्सिटि आरो कलेजनि सानसुमैफ्रा लेक्चारार प्रफेसारफ्रा एनजिअनि दैदेनगिरिफ्रा बयबो ज' जानानै मोनसे सेमिनार लानांगौ इमिडियेटलि बे सप्ताहनि गेजेरावनो जे बे एपिडिसिएल कम्पानिखौ बे पर्बजरा ओनसोलाव लाबोनाया मोजां जामारगोन ना गाज्रि जामारगोन बे बेलेन ब्लकआव बे 6 शिड्युल हायाव जेराव ट्राइबेलनि अनगायै गुबुन नान ट्राइबेलनाव नामजारियानो जाया जोङो आदानिनो होनाया मोजां जागोन ना गाज्रि जागोन खारन खयथा कम्पानि फैगोन आरो खयथा कम्पानि थांगोन गोदोबोथ' सालाखाथियावहाय आमेरिकानि मोनसे अगदेन होनाय कम्पानिया जेब्ला फैनो नागिरदोंमोन गिलु बालु बे एबसुनि दैदेनगिरिफ्रानो होबथादों नोंथाङाबो जुदि गभर्नमेन्टआव गैफायामोनब्ला दिनै निश्चय एबसुआनो होबथागोरगौमोनदां बिपिएफआ लाबोमोनथाय मोजांबाबो गाज्रिबाबो
बिनि बिरुद्धि नोंथांमोना गसंगौमोन नाथाय दिनै अल बड' स्टुडेन्ट इउनियना गभर्नमेन्टजों थाफानायखाय प्रमद गभर्नमेन्टनि पार्ट एन्ड पार्सेलखाय नोंथांमोना दिनै रायजो राजानि जानानै गसङाखिसै आं जोबोद आसरित मोनबाय अराय सम अल बड' स्टुडेन्ट इउनियना गरिब दुखिया लान्सिथ' बनसिथ' बर' रायजोनि रायजो राजानि थाखाय जानानै गसंग्राया दिनै नोंथांमोना सिगि सुगुसो खालामहैबाय जबरदस्ति हाखौ सेनानै आदानि होनो नागिरबाय बेथ' साबजानाय जायाखिसै दा बेखायनो इमिडियेटलि जोंनि सानसुमै बर' कमिउनिटिया ट्राइबेल कमिउनिटि इमिडियेटलि मोनसे सेमिनार लानांगौ बे सेमिनार जों गुवारै सावरायगोन आरो वी अल विल बी एकाउन्टेबल इकुवेलि फर गुड एन्ड फर बेड रायजो राजा नोंथांमोननो बे डिसिसनखौ हगारनाय जाबाय नोंथांमोना बेनि सायाव इमिडियेटलि थाबैनो सानदो आरो मा मावनांगौ बेखौ थाबैनो सिन्था खालामदो खुलुमबाय रायजो राजाखौ खनसेबाव